So welcome back again गोदान भिडिअनि सायाव दिनै आं नोंथांमोनसिम जोंनि गासैबो इउटिउबारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों लोगोसे खालामसै दिनैनि सबसे फार्स्ट निउसनिफ्राय दिनै आं नोंथांमोननो आपडेटखौ एसे खम होगोन नाथाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर 5 लाख साबस्क्राइबार गोनां इउटिउब चेनेल बायनो गोसो दंब्लाथाय बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जोंनि सबसे फार्स्ट निउस आपडेटआ जादों बी बॉयज चेनेलनिफ्राय नोंथांमोनाथ मिथिखायोआनो मेगा बागुरुम्बा जानो थांगासिनो दिनै मोनानि 6 रिंगानिफ्राय स्टार्ट जागोन। बेनि गेजेरावनो गोबां कमप्लेन फैगासिनोमोन जे बर'नि रावजों माने बेनारफोराव जेबो लिराखै आसामिसफोरजोंसो लिरदों नाथाय बे आसामिसनि बेनारखौ बोख्लायनानै दा माने बर'नि बेनार लागायनानै होबाय आरो लोगोसे सेंग्राफोरनि आर'नाइ गस्लायाबो माने उल्था जानानै फैदों आगरा आरो लोगोसे गोजाजों माने दुस्रा जाथिनि बायदिसो मोनो आरो बर'नि बायदि मोना। मानो होनना बुंबाथाय बे बर'नि आर'नाइ गस्लायानो नंखाया जेला माने दुस्रा नुखाथारो आरो बेजोंनो माने गोबां कमप्लेन फैगासिनोमोन बेफोरनि सायाव माने गोबां मानसिफ्रानो बायदिसिना खोथा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो मानोना मेनेजमेन्टखौ माने बिदि खालामनांगौ होननानै गोबां मानसिफ्रा सावरायगासिनो। दा खोथाया जाहैबाय गोबां आसामिस इउटिउबारफोरानो माने आसामिस रिल क्रिएटरफोरानो माने बे मेगा बागुरुम्बायाव थांनानै प्रेक्टिसखौ माने बिथांमोना रिल्स बानायगासिनो। दा बेखौ नुनानै गोबां मानसिफ्रानो बी बयसआ मानो थाङाखै बर' जानानै बर'खौ मानो प्रमोट खालामाखै होननानै माने जोंनि कालचारखौ मानो बिथाङा प्रमोट खालामाखै बबे जायगायाव हाबसोना दं बे मानो ओंखारबोआखै बर'नि कालचारखौ मानो श' खालामाखै होननानै गोबां मानसिफ्रानो बुंगासिनो माने हेड कमेन्ट खालामगासिनो आरो बी बयसनि सायाव। नाथाय बेफोरनि सायावथ' बी बयस बिथाङा जेबो माने रिप्लाइथ' खालामाखै किन्तु बिथाङा मोनसे रिल्स आपल'ड खालामनो होदों माने मोनसे स्टोरीज आपल'ड खालामनो होदों फार्स्टआवनो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। एंड बहुत सारे लोग मेरे को बोल रहा है कि बोडो ट्रेडिशनल डांस वर्ल्ड रिकॉर्ड में आप जाओ एंड बहुत सारे लोगों को मैंने कांटेक्ट करने की कोशिश भी की पर मेरे को ऐसे कोई पास नहीं मिला एंड मैं बहुत बार मेरे जो दोस्तों है या कोई ऐसे आसपास जान पहचान है तो उनको बहुत बार पूछने दिया। 4 दिन पहले से मैं ट्राई किया कि कोई मीडिया पास मिल जाए ताकि मैं अच्छे से वीडियो बना के लोगों के सामने रख पाए एंड अभी तो कोई पास ऐसा मेरे पास है नहीं। नॉर्मल पास तक मेरे को नहीं मिला क्योंकि पास खत्म हो चुके थे ऑलरेडी। मेरे को पता नहीं था कि गांव-गांव में पास वगैरह ऐसे भेज के रखे हैं। किसी के पास तो 2-3 पास है एक ही इंसान के पास पर हाँ अभी पास नहीं मिला फिर भी जा रहा है मैं। देखते हैं एंट्री मिलता है कि नहीं मिलता है तो डेफिनेटली धमाकेदार होने जा रहा है। जेखि जादोला आसा खालामो बिथांनि भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै आरो गोबां मानसिफ्रानो आगोलनिफ्रायनो माने प्रेक्टिस समनिफ्रायनो भिडिअ नायनो गोसो जायो बिथांनि चेनेलाव। मानो होनना बुंबाथाय बी बयसआबो बानायखाया बिथांना कन्टेन्टआनो आलादा 3-3 सानब्रैनि भिडिअ शुट खालामनानै बिथाङा सानसेनो आपल'ड खालामनो हायो मोनसे भिडिअजोंनो माने बिथाङा माने डाइरेक्ट प्रफेसनेल भिडिअ होयोना मालायनि बायदि दैलि ब्लग होबाथ' माने दाखालि बयनिफ्राय भिडिअ होजागौमोन। दाखालि साननैसो आगोलनिफ्रायनो नुखागासिनो दं आरो नोंथांमोनाबो नुगासिनो दं खोमा माबा मोनसे जुदि बर'नि मिटिं दाउटिं बा जिखुनु जाया माबा मोनसे जाब्लाथाय माने डाइरेक्ट बी बयसखौसो हमैखायो आजिखालि। बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट चैप्टारनि सायाव जोंनि नेक्स्ट चैप्टारानो जादों आंसोलै फेसबुक पेजनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो बे फान्तावस्रिनि माने फेसबुक पेज होननानै। दा खोथाया जाहैबाय आजिखालिथ' गोबां मानसिफ्रानो फेसबुकआव माने मोनसे पेज खुलिनानै रिल्स बायदिसिना आपल'ड खालामबाय थायो फैसा मोननो लुगैनायजों बयबो। नाथाय दा फान्तावस्रिया माने गावनि फेसबुकनि इनकामखौ देखायदोंमोन माने रिभिल खालामना होदोंमोन आरो आगोलाव मासाव मान्थलि बेसेबांखिनि मोनोमोन बिथाङा 2023 आव बेखौ माने बिथाङा आगोलनि रिपर्टखौ होनानै होदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेसेबांखिनि फैसा मोनोमोन बेयो मान्थलियावनो। बिथाङा गावनि आर्निंखौ देखायनो बायदिबाथ' लाख थाखा बारोमोन जानांगौ मालाबा मासाव। स' नोंथांमोनाबो जुदि आं नोंथांमोननो मोनसे बुंनानै होखादोंसै आरो मानो होनना बुंबाथाय गोबां मानसिफ्रानो फेसबुकआव कन्टेन्ट क्रिएसन खालामनो गोसो जायोना नोंथांमोना आंनि पेजखौ फल' खालामना लाबानो जाबाय बेयाव आं गोबां माने इनफरमेसन होयो बायदिसिना ट्रिक एप्लाइ खालामनो होयो आं नोंथांमोननो माने माबोरै फैसा इनकाम खालामनो हायो फेसबुकनिफ्राय बेनि सायाव आं गोबां बायदिसिना भिडिअ बानायना दोनखादों नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो चेनेल नांगौ होननानै बुंबाय थायोना दा 5,70,000 साबस्क्राइबार दं नै बे स्क्रिनाव होनाय चेनेला नोंथांमोननो जुदि नांगौबाथाय फेसबुकआव थांनानै बे नामखौ सार्च खालामनानै नोंथांमोना खेबसे कन्टेक्ट खालामबानो जाबाय माने मेसेज खालामहरबानो जाबाय बिथाङा आजादिनो रिप्लाइ होगोन नोङो बेसेबां लायो बेसेबां लाया नों खेबसे रायज्लायना नायबानो जाबाय एसे खमावनो मोनगोन बायदि मोनदों आं। मानो होनना बुंबाथाय बिथांनाव माने बारा भिउ थांला मानो होनना बुंबाथाय भिउ थाङाब्लाथाय खम जाखायो नालाय प्राइसफोराबो जोबोर खमावनो मोनबोगोन बायदि मोनदों आङो। नोंथांमोना खेबसे रायज्लायना लाबानो जाबाय फेसबुकआव थांनानै। बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट चैप्टारनि सायाव दाखालि बावै नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायदोंमोन नैबे स्क्रिनाव होनाय बे भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामखादोंमोन जानांगौ जायफोरबा नायनायफ्रा
बेयाव आं बुंदोंमोन गोदान चेनेलखौ आं प्रमट खालामना होगोन होननानै खिन्थु गोबां मानसिफोरनि चेनेलखौनो चेक खालामदों सोरबाबा बोसोरसे जाबाय भिडिअ होयैया सोरबाबा मास मोननै जाबाय माने बारा मानसिया एक्टिभानो थाला आरो आजिखालि इउटुबाव बेनिखायनो आं जायफोरबा एक्टिभ थायो बिसोरनिखौसो नागिरना मोन्दों आरो सेंग्राफोरनिखौ रावनिखौबो नागिरनानै मोनाखै आं एक्टिभानो थाया सेंग्राफोरा माने बिदि थायो सासे सानैया माने दैलि बा मासाव माने गोबां भिडिअ होबाय थायो जानांगौ जेरै आंबो माने भिडिअखौ आं मास मोनसे खेबसेल' होयोना आंनि बायदिनो गोजा मानसिफोरा दा जायफोरबा एक्टिभ थायो बिसोरखौसो आङो प्रमट खालामना होगोन होनना बुंदोंमोन ना बेनिखायनो फार्स्टआव नोंथांमोना gwswsw वाइटि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै फल' खालामना लाबानो जाबाय जुदि दिनै बे चेनेलखौ फल' खालामना लायो बयबो साबस्क्राइब खालामना लायो अब्ला नेक्स्ट भिडिअआव आरो गोबां मानसिफोरनिखौनो बुंनानै होगोन आं लोगोसे BMHK स्वर्गियारिनि न'खर बे चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोननि गोबां मानसिफोरनि चेनेलखौनो आं चेक खालामगासिनो दाहालागिबो आरो होबावगोन आं बिसोर सानैनि चेनेलखौ जुदि मोजाङै नोंथांमोना साबस्क्राइबार बारि होयोब्लाथाय आंनिफ्राय थांनानै नोंथांमोननि आरो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों गोबां मानसिफोरनि लाबोबावगोन आं साब्रैनि लाबोगोन आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगोसे दा कबिता बसुमतारी चेनेला गावनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय लोगोसे बिलि ब्लग चेनेला गावनि चेनेलाव 10K साबस्क्राइब खालामनो हाबाय बिथां सानैनिफ्राय जोंनि बे एक्सट्रा इउटुबार फेमिलिनिफ्राय मेनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला होननानै सानदोंमोन नाथाय एसे गोलावानो जालांबाय जेखि जादोला नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनगोन बाय बाय